आंनि इउटुब फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकाम बेक टु माय चेनेल जनाल जगासखौ बरायहरबाय दिनै सानसुनि ओंख्रि संनायनिफ्राय लाबाय आं भिडिअखौहाय खर' लोबदों नालाय ओमफ्राय खानानै लादों आं बेखौ दै थरथिं जानो गियो आङो ओंखामाव ओमफ्राय जि सुनानै आरामसे खामानि सामानि मावस्रांजोबनानै सबाय आरो मामोनलाय रानि बयलार संनो नागिरदों वान अफ द माय फेभरेट सबाय ओंख्रिया नोंनानो ओमफ्राय रानि खुरियानि सबाय माबानाया नै सबाय सुनाया माबायानो खाराखौ बिगुरानो खारा बिगुर गोजा आं जि सुदोंमोन नालाय ओमफ्राय माबाखौ है उखुन्दैयाबो सबायखौ सुनानै दोन होननानै बिगुरखौनो खारहोआसैब्रा इयो मटर थालायनानैनो ओमफ्राय सबाय ओंख्रिबाथाय गिदिरावसो संखायो दे आलाय खिफिलाय दा सबाय ओंख्रि संबाथाय बेसेबा अखानायै दा हरनिफ्राय खिफिनाया आराम्भ जासिगोन आरो बाबा खिफिगोन आं खिफिगोन स्पेसियेलि बाबाजों आंसो बांसिन खिफियो सबाय ओंख्रि जाबाथाय ओंख्रि जानायनि जोंहा मोनसे रानिजों आंजों मोनसे माबा दङमोनलाय मा रानि खोन्थालाय नोङो ओइ रुमाव जि जोङो सारायसे सबाय ओंख्रिखौ जानानै उन्दुनो हायो जि मिन्थुगा इ साराय नङा दे इनिसाय फिसा गंसे साराय दंना जाहानाव आं जि मालाबा सङो बे सारायाव जोङो सबायजो दाउजो संना लादों आरो रुमाव थानायाव दे जों सानैल'मोन आरो जनकआ न'आव फैदोंमोन आरो ओमफ्राय सारायसे संबाय दालाय सारायसे ओरैबायदि गोथाव जाबाय सबायजों बयलारमोन आरो गोथाव जानानै मा जाखो जों सारायसे सबाय ओंख्रिखौ जाजोबथारबायब्रा जोङो ओमफ्राय जाखांनानैथ' दानाबा थोरसिखौबो दोनहैनो हाला सारायखौबो दोनहैनो हाला सानैनाबो उदै सानानै बिसनायाव गोसोआव गैया नोङो साला आयु रानिया गोथावसो पात्ता मोनासै जोङो जै जाखांनानैसो उथिबायहायसो जाबायना घटनाया ओमफ्राय बेसेबा गोबावजोंसो जोङो ओंखाम खालायखौ बोस्रांनो हादो दे देनजार घटनाया बिराद गोथाव सबाय ओंख्रि संनो रोङो दे आङो आंना बोरायाबो एकदमबारे सबाय ओंख्रि आंनि संनाय सबाय ओंख्रि ओमफ्राय अनलाजों औवा मेवाइखौ जि जायोमोन माने गोथाव सङो इदि होनोमोन आरो जानो फैबाय थायो गोदौबाय दा नै फ्लाव देनाय बैग्रि बाथोन देनाय जि जानो लुबैदों ओमफ्राय अराव थाबाय थानायखाय नै इखिनिया इदि जाजोबदों आंना बोरैबा गोजा ओमफ्राय ब्लासार लागायदो होननानै सानलायगोन दा मानसिफोरा ब्लासार नङा दे अराव थादोंना ओंखायनोथ' बिदि जादों ओमफ्राय नै आंना हामाखै दाबो बिदिया बाराद्राय जालांबाय माबा फुनाना आङो मा होनोमोनलाय मा इजि फुनो सिख्लाफोरा सान्दुं खामजायि सानस्क्रिन फुनाना आङो ओमफ्राय सान्दुङावहाय जना थाबाय थायो गोजां बोथोराव बांसिन जायो बाराद्राय द्राय जालाङोना ओंखायनोथ' नै बिदि गोसोमा जाजोब्बाय आंना ओमफ्राय नै बेथुआ खुख्लाबनाया आराम खर' सर' लोबना होनायखाय उन्दुलांबाय बियो उन्दुबाय इयो मोनो सबाय ओंख्रिजों दाउ बेदर लकेल दाउबा साबसिन जायो आरो जोङो लकेल दाउजोंसो जाबाय थायोमोन गोदो ओमफ्राय इथिंजाय नै दाउ बेदरा साबाय मानोबा भिडिअ इदि बोरैबा कालारफुल नुवालै आंनियाव माबा दाम खमनि मबाइलखायनो आं सानो हाथारा ओरै माबा उखुन्दै फैयोना बोरैबा मोनजोबो आङो रुइबायानो औ रुइबाय आङो एसे गथा हाबासो जानो गोथाव मोनजायो सबाय ओंख्रिखौ बेदर होनानै रानगोन ना सबाय ओंख्रै आरो अनला ओंख्रै ओमफ्राय थास' बिथुरि ओंख्रै आङो अरदाबाव संनानै मोजां मोनो गेसाव माबा जायाबो जाया मोनथारोहाय आङो खमबाबो आं माबा बोरैबा मोनथारो माने माबायाव मोजांसिन मोनो आङो इदि अरदाबावहाय दुम फ्लौ उन्दैया खोबला जाबाय खोबनोसै एसे ना एसे माबाबाय थाथसै आरोबाव रुइबाय थाथसै ओइ खामफ्लायना गंनै माबायाबाथाय जाथारा जाबाय दे नों खनसे जाबावनो हे माबा बुरजा खाना लाखिनो खनसे जाबावो गैलानो दसैलाय हे इमान बुरजा माबायो अख्लाना लाखि मोनबायानो दुन्दिया होबानो बस जासिगोन दुन्दियाखौ होना होनसै आं
साखिनायनि दै लोगोफोर ओरैनोथ' सबाइनिफ्राय गोथाव जाखायो आंनिया संनाया आंल' होनबाय थानाय जागोन नामा रानिनोल' बुंना होनाया गोथाव जायो होननानै बरिया मासे गोथाव जादों गोबावजो जानायखायसो गोथाव मोनखो ना संनायानो गोथाव जाखो मिथिला दे आइयासो इदिलै रानि माने जोंहा आइया इदि आरो रावनोबो गोथाव जानायनि क्रेडिटखौ होआ आरो इयो माने ओंख्रिखौ जाबाथाय इदि सोंगोन आरो गोबावजो जानायखाय गोथावथार मोनबायहाय इदिनो संनायनि क्रेडिटखौ होआ रावनोबो डेन्जार बुस्थु इयो माथ' सोरबा बिराद गोथावथार संदो इदि होनफेरनाय खोनायाखै दे आङो बिराद गोथावथार संदो बिराद गोथावथार जादों संनाया इदि होननानै खुनु दिन होना दालि ओंख्रिफोराबो मालाबा गोथाव जाबाथाय बिराद गोथाव मोनबायहाय गोबावजो जानायखाय इदि आरो दा सबाइखौबो बिराद संनायनि क्रेडिटखौ होनाय नंला आरो बिराद गोथावथार मोनबायहाय गोबावजो जानायखाय इदि सोंगोन इयो खांनोसै जाबाय जोंना मोनबाय दा मोनबाय नालाय जानोसै सबाइ ओंख्रि थाबाथाय आङो जेबो बुस्थु माने थाफादेरनायखौ लुबैया सबाइ ओंख्रिबाथाय माबा भाजा भुजा सालाद तालाद ओमफ्राय नै बानलुखौ दाख्लै जेनिफार आगैनि भिडिअखौ नायनानै बानलु थिग ख्राम ख्राम हरना जानो लुबैबाय थादोंमोन आङो दिनै जानोसै रानि मोना इहे जाबाय आं इहे जाबाय बे सासे सिखानानै जि गस्लाया गानग्रो दे जानो हागौ नै नोङो जानो हायो गाहायाव दे गस्लाया गानग्रो फिसा गोनांबाथाय बिराद जारला लोगो सिखारनानै ओंखाम जानायखौ दोनथ'नानै लायनांबाय ओंखाम जायोनो जागोन ना जाया नायनो हा टाइगारनि उदै जादोनो खानायखौ हना होनो मोनाखै दा आरामसे मबाइल नायहोनानैसो हनांगोन लासै लासैनो बिराद टाइम लागोन 2 घन्टासो नांखागोन सोरबा सोरबा खानायाव बिदि जि फाननानै ओंखाम जानो हामा होननायखाय फुनानै लाबाय आङो गोथावबा गोथाव ना मामि संनाया सना गावहासो संदों माबा गोथाव मामि संनाया नोंसो संदों नों संदो दे आबा नों संदो लोगोफोर दाउ खिथु सोर सोर जानो मोजां मोनो आं हय बिराद गोथाव मोनो Giờ đến không mình không rồi. Mà bạn làm cái gì chứ? Ủa đâu? Rơi đi lưng nào phải làm cái này. Đâu đâu đâu. Jangan sana jangan kamu saya cuma sih berbangun ke sana menang sana saya sih sadar. Kita. Mauji nang kamu kenapa serani ya? Serani ba mauji dong pizza no. Se besikar kalam saya. Noi cuma sibang kamu zakai bes, busa kak. Besa no pipa sih mau kata saya yang kamu ini. Oमफ्राय मालाबा 10 दिन गाहाम गोमानानै थायो ओमफ्राय हामख्रेंख्रें जाबोलायनोसै आरो बेसेबा गिदिरथार मावजि बुन्दा आसरितसो सिखारखौनो खालामखाया जे ओंखाम जाखांबाथाय ओमफ्राय उन्दुनानै थायो सफाफोराव जाबाय गाबोन संनो नागिरदों
जाबाबो बारा लेथ्रा खालामनानै जाया इयो खालि खुगायाव नैहायहायल' नाङो आरोना जाखांबाय लोगोफोर गय ज्रोम मोनजानो होनाय मोनबा बेदर ओंख्रिनि आराम जागौमोन आरो फाथैयानो गैया थैजोब्बाय जाना गोस्रावलायनाय जाबायलै सर गोथाव गोथाव मा सोना नै जाजोब्बाय दे जाबासोना बारा लेथ्रा खालामा इयो साफा जायो नैहाय एसे गोलैबाय जि साफा जाबाय ओमफ्राय नै बेदर बेदरखौ इदि सावफ्लेनानै गारहैयो रुसिखौल' सोबो बारा बेदरनि माबा गैया इना बारा जानो बायो बेदर गय मोनजागौबा खानायानो दाबो रानला नायलाय जि खावफि जादों आंना अयथासारनो नायलाय मानो थाखाय आइया लाबनो बाग्रा जाबायमोन मिथिगौ बायलायबाय मैया हराव बेदुआ उन्दुनानै सेख्रेबबायनो ग्लु खानाय सानाय हवाखै बा देखायबावलायो दा हरावसो आरामसे भिडिअ मबाइल नायहोनानै हना होनांसिगोन इनो नङाबा हजाया जि गाबो 2 घन्टासो लाखायो थाव फुननानै थावबो जोबनानै दङ थाव लायनो थांनांगौ दा दसे थानानै थांनि र' सेस ओंखायनोथ' बाया आइया बायला रागा जोंग्रा जाबाय आइनाव सिरिबाय थायो होननानै खानाय सानाय खानायानो जि रानला ओंखाम जाखांनानै बेसेबा गोबाव बिदिनो माबाबाय खानाय हगारना थानो मोजां मोनथारा आं माबा बावज्राव ज्राव नुथारा आंखौ नायलायनि दा गयो खानायानो नै बिदि बिथुनि समावबो एसे थिग गदों आंना ओमफ्राय दा गनायानो गनाय खानाया नङाबाथ' ओरैजा हुख'लायनो हायामोन आंनि खानायखौ माबायाबो स्ट्रेट खालामबाथाय गिलायोमोन आंनिखि इमान रोजा खानाय इदि होननानै खानायानो राना सिङाव रानाखै सायाव ओरैनो रानजोब्बाय सिङाव रानाखै बेसेबा गोबाव जबाय थाबाय आङो ओंखाम जाखांनानै जालायबाय थान्दा हाबलायबाय मोना जालायबाय नालाय ओइ बानलु सोयो फाग्लानै आं जानो ओरो जानायनोबा 얘 이네. 봐. ओइ सोलानोबा मा जाखो गोबाना एव मा गोबालाबायनो फैखोलैलाय हरावलाय मेमे ओइ बुसेबा लांफैयाखै नामा इयो मेमेखौ लांफैयो अनाखै नोंखौ इयो मा खालामबाय थानाय नोङो हा Yang nabi tadi नोंखौ मानो Mama dia pergi di nani dan sini gigi mana dia? ए Gigi mana dia mana? ए ओंखाम जाखांनानै दा उन्दुनो फैबाय भिडिअखौनो लानाय जायासै ओंख्रियाबो जेबो गैखायामोन नालाय दहायनि सानसुनि सबाइखौनो जाफिनदो ओमफ्राय नै बिसोर सानैजों फिल्म नायगासिनो मालाय खानायखौ ओमफ्राय थाव लायनो थांबाय नारेंखल थावखौनो बावबाय मा फिल्म नायनोसै बिसोरजों दसे सानैजों जि फिल्म नायो बिसोरो दा भिडिअखौ दोनथ'नोसै बेखिनियावनो आधा अधुरा ब्लगाबो आंना बिराद बाग्रा जादों बे साननैसो मबाइलखौनो ओरै आखायाव लानो आयौ मेंनानै ओमफ्राय सबाइ ओंख्रि जानानै दिनै उदैयानो थोन दा आरोबाव जाबावबायसो माबा हजम जानाय मोना आङो थाबनो सबाइ ओंख्रि जाबाथाय हरावबो जि थोन ओमफ्राय खिफिलाबायबाय थायो सबाइ ओंख्रि जाबा नोंसोरना बिदि जायोना सबाइ ओंख्रि जानानै जि खिफिलाबायबाय थायो जों बाबाजों जि खिफि आरो जानायबो बिराद जाथारो ओरैनो लोंलाबाय दासो एसे खम जाबावबायसो सबाइ ओंख्रिखौ जानाया खुरै दा एसे खम जाबाय खिन्थु ओइ औवा मेवाइ ओंखारनाय टाइमाव औवा मेवाइजों सङो जोंहा सबाइजों औवा मेवाइ ओमफ्राय दाउ बेदर जे जायो खुरैथाम गाहाम लोंलालाबायनानै ओरैनो दे दा भिडिअखौ दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय जों अनबाय था बाय